लोमजादों गोबावसै मामिया आं बेमारजोंसो सोनांनाया गोबाव सम जाबाय दा आंनि गथ' सानै दङ नोंथांमोन रायजो राजाफोरा थाइसे थाइनै आंनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं मोजां मोनगौ दाहैनो थाखाय आंनि आखायाव थाइसेबो रां गैलिया नोंथांमोननि अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायनाय जाबाय रायजोखौ थाइसे थाइनै जि हायो नोंसोरो अननानै हरगोन जोंसो सोनांनाया गोबाव सम जाबाय दा आंनि गथ' सानै दङ नोंथांमोन रायजो राजाफोरा थाइसे थाइनै आंनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं मोजां मोनगौ आं सोखा जानो हास्थायदों जोंहा थाइसेबो थाखा फैसा गैलिया जोबस्रांजोब्बाय आंहा गथ' सानै दङ बे गथ' सानैखौ नायलांनो गियान होलांनो थाखाय आङो जेन' नोंथांमोननि थाइसे थाइनै अनसुंथाइजों जेन' सोखा जानायखौ मोननो हायो बेनो आंनि रिकुवेस्ट दा जोबोद दुखुनांथाव आरो दा बयबो शेयार खालामदो भिडिअखौ ओमफ्राय बयबो अनसुंथाइ खालामहरदो अननानैहाय बर'जों बर' ओरैहाय नै हासबेन्डआबो गोबां नाजागासिनो दं दा मा बुंनो फंसे खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा जन इस्लारि आंनि थागिबि जायगाया दादगारि 2 नं खाग्राबारियाव दा गोबां बाहायनांगौआ थाहैबाय आंनि हिनजावखौ होमब्लाबो आं दा आंनि बिसिखौ दाहैनो थाखाय आंनि आखायाव थाइसेबो रां गैलिया नोंथांमोननि अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायनाय जाबाय रायजोखौ थाइसे थाइनै जि हायो नोंसोरो अननानै हरगोन